खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 10 सेप्तेम्बर 2020 बिस्तिबार। फैदो दिननि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय BMCआ कंगना रानौतनि मुम्बाइनि अफिसखौ बुख्रुबनाय जाथायखौ लानानै जोंनि बे हादोरनि गासैबो सुबुंफोरानो गोबां दुखु मोननाय फोरमायदों आरो फैगौ जानो गोनां बिसायख'थियाव मुम्बाइ सरकारा बा महाराष्ट्र सरकारा जेननाया रोखा जाखाबाय होननानै बुंदों। मुम्बाइ पुलिस आरो महाराष्ट्र सरकारा एसेबो लाजिनाय गैया होननानैबो ससियेल मिडियानि गेजेराव जेरै फेसबुक टुइटार गासैयावबो सोंखारिगासिनो दङ। लोगोसे मोनफ्रोमबो दाननि नैथि आरो ब्रैथि बिस्तिबाराव गुवाहाटीनि रपवे बा दिरुंनि लामाखौ बन्द थागोन होननानै GSDनि बिबानगिरिया फोरमायदों। नोंथांमोना जुदि सोरबाफोर बिस्तिबारखालि गुवाहाटीयाव फैनो नागिरदोंब्ला नोंथांमोना फैनाङा, नङाब्ला गाखोनो मोननाय नङा। गुबुन फारसेथिं क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'फा UN ब्रह्म कलेजनि फरायसा आरो फरायसुलि बिथांमोना मैयाहाय बेलासिनि 5 बाजिसो रिंगायाव डाक्टार राहुल बसुमतारीखौ खास्रि बिस्रि बुथारग्रा दायनिगिरिखौ बा दिगन्त तान्तिखौ थाबैनो फासि होनांगौ होननानै आसाम सरकारखौ खावलायदों। बिथां राहुल बसुमतारीनि बिमाया गावनि फिसालाखौ सानफ्रामबो गोसोखांनानै गाबबाय थायो होननानैबो मिथिनाय जादों। जोबोद दुखुनांथाव जाथाय। जोंनि बे बर'फोरनि गेजेराव बेबायदि जाथाया बोसोरफ्रामबो खेबसे नङा खेबसे जाबाय थाखायो। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय छत्तीसगढ़आव माओबादीनि बेरेखा स्पेशल अपारेशन हानजाया अपारेशन खालामदोंमोन आरो बे समावनो गासै 4 माओबादी बा टेररिस्टफोरखौ गावथारनो हादों आरो सासे आर्मि जवानाबो गोब्राब जखम मोनदों होननानै फोसावनाय जादों। बे जाथाया छत्तीसगढ़नि कान्डामाल होननाय दरसे जायगायाव जादों। लोगोसे महाराष्ट्रनि चिफ मिनिस्टार बिथां उद्धव ठाकरेखौ कंगना रानौतनि अफिसखौ मानो थाखाय सिफायखो होननानै सोंथि सोंनायाव उद्धव ठाकरेआ बुंदों, जेरैबायदि आंखौ टुइटारनि गेजेरजों लासिं खालामदों बेबायदिनो आंबो बेखौ फिननाय होदों होननानै बुंदों। थेवब्लाबो बिथां कंगना रानौतआ जेननानै थायाखै। कंगना रानौतआ बेखौ बुंदों, बे गंसे अफिस सिफायनानै गावखौनो राजा सानबाय नामा होननानै बुंदों आरो बेनि फारसे कंगना रानौतआ कर्टआव केस गेलेगोन होननानैबो फोरमायनाय जादों। दा मा जायो नायनोसै। जेब्ला आपडेट फैयो नोंथांमोननो आंनि बे प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलाव फोरमायगोन। गुबुन खौराङा जाबाय दिनै गंबा राफेल एयारक्राफ्टखौ हwnwbla एयारफर्स स्टेशनाव फुजा खालामनाय जागोन होननानै फोसावनाय जादों आरो बे फुजायाव फ्रान्स हादरनि मिनिस्टार बिथां फ्लरेन्स पार्ली बिथांखौबो आलासि महरै लेंहरनाय जादों आरो जोंनि बे हादोरनि डिफेन्स मिनिस्टार बिथां राजनाथ सिंहखौबो आलासि महरै लेंहरनाय जादों। नोंथांमोना बेखौ दाहाय दसे उनाव टिभियाव नुगोनबो जानो हागौ। लाइभनि गेजेराव नोंथांमोना टिभियाव नायबानो जाबाय। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे सा सानजा भारतनि आसाम आरो मेघालय रायजोआव दिनै आरो गाबोन शुक्रबारखालि गोबां अखा हागोन होननानै बोथोर नायबिजिरगिरिया फोरमायदों। दाबो अखा हागासिनो दङ। दा आं भिडिअ खालामगासिनो दङ फुंबिलिनि 2:30 रिंगायाव। बे समावबो अखा हागासिनो दङ। लोगोसे चाइना हादोरा बेबायदि गाज्रि खामानिखौ गारनांसिगौ होननानै अरुणाचल प्रदेशनि हम मिनिस्टार बिथां बामां फिलिक्सआ मैयाहाय खौरांगिरिनि मेलजों फोरमायदों आरो थाबैनो गासै 5 सिखारिफोरखौ हगारनांगौ होननानै बुंहरनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय BSF हानजाया त्रिपुरानि इन्डिया आरो बांलादेश बर्डाराव गोबां रोखोमनि मुलि, ड्राग्स, टेब्लेट, गान्जा हमनो हादों। गासै 26 लाख रांनि निसा मुवाफोर दंमोन। दा बे जाथायनि दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। नोंथांमोना बांलादेश आरो इन्डिया बर्डारखौ मा हानजाया सामलायो होननानै सोंथि सोङोब्ला BSF हानजाया सामलायो होननानै फिननायखौ होबानो जाबाय। आरो जुदि भुटान आरो इन्डिया बर्डारखौ सोर सामलायो होननानै सोङोब्ला SSB हानजाया सामलायो होननानै फिननायखौ होबानो जाबाय। नोंथांमोना मिथिखायो जानांगौ आरो जुदि मिथिया मिथिना लाबानो जाबाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय दिल्ली पुलिसआ मैयाहाय गासै 14 जन गथ'साफोरखौ किडनेप खालामग्राफोरनिफ्राय बा गथ'फोरखौ लांखारनानै गाज्रि खामानियाव सोना होग्राफोरनिफ्राय बासायनो हादों आरो बिसोरखौ महानन्द एक्सप्रेस ट्रेननिफ्राय एरेस्ट खालामनो हादों होननानै फोसावनाय जादों। बिसोर
दुथांफोरा गासै 10मोन आरो बिसोर गासै 10 जनखौबो पुलिसफोरा जोबथेसालियाव लांनाय जाबाय। लोगोसे उत्तर प्रदेशनि IPS अफिसार मणिलाल पाटीदारखौ साख्रिनिफ्राय सासे बिजनेसमेनखौ गुलि गावनानै जखम मोनहोनायनि थाखाय साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जाबाय। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय मणिलाल पाटीदार बिथांखौ मैयाहाय सासपेन्ड खालामनाय जाबाय साख्रिनिफ्राय। लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिनोमोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो। नोंथाङा सासेबाबो लोगो दं जानो हागौ, बे लोगोनो शेयार खालामबानो जाबाय। आं जोबोद गोजोननाय मोनगोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।